खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बुंनांगोन दि बिटिआरनि एबा बर' हारिनि जाखिनि राजखान्थि दोलो दङ बे राजखान्थि दोलोखौ खौसे जानानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोखौ खौसे जानानै बिसायख'थि गेलेनानै सरकार दानायखौ बर' हारिनि सोर दैदेनगिरिफोरा लुबैया बर' हारिनि सोर सुबुङा लुबैया दिनैसिम बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा रायजो राजाफोरा बिपिएफ इउपिपिएल खौसे जानानै बिसायख'थि गेलेनानै सरकार दानायखौ गोबां बोसोरनिफ्रायनो सिमां सुजुनानै दं एबा नेगासिनो दं दा बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों बर' हारिनि राजखान्थि दोलोफोरा गावस्राजोबनानै दङ थारैनो बे समाव बयबो मिथिगौ दि दिनैसिम खौसेथिनि मुङावनो गोबां बोसोर बाथ्रा सावरायगासिनो दं नाथाय दिनैसिमबो बर' हारिनि एबा जा बर' हारिनि राजखान्थि दोलोफोरा गावस्रा गावस्रि जानानै दङ बे बाथ्राखौनो बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गासैबो बर' आन्दोलनजों बर' सोमावसारनायजों जोनोम जानाय दोलोफोरा ज' जानांगौ होननानै खावलायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बर'नि जा राजखान्थि दोलोफोर जायबायदि राजखान्थि दोलोफोरा बर'नि सोमावसारनायजों बर'नि आन्दोलनजों जोनोम जादोंमोन बैफोरबायदि राजखान्थि दोलोखौ खौसे खालामनो थाखाय बाथ्रा सावरायदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बे खौसेथिया जानायनि लामायाव फैबायमोन नाथाय माबोरैहाय बे खौसेथि जाफिननो हायासै बा खौसे जानो हायासै बेयो साननो गोनां बाथ्रा सोरनि थाखाय बेफोरबायदि षड़यन्त्र जाखो खौसेथि जानायनि लामायाव फैनाया माबोरैहाय षड़यन्त्र जानानै गावस्राफिनखो बेखौ लानानै सोंथि खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि जुदि गासैबो बर' आन्दोलनजों जोनोम जानाय दोलोफोरा जुदि ज' जायोब्ला ओनसोलाव जौगानाया बांसिन जागोन होननानै बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायदों दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफ इउपिपिएल एबा गासैबो बर' आन्दोलनजों जोनोम जानाय राजखान्थि दोलोफोरखौ ज' जानायनि थाखाय माबोरै खावलायदों जों बिथांमोननिफ्राय आबुं एबा बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लादिनि दङमोन दिनैबो दङ हारिनि राजखान्थि हान्जाफ्रा गावस्रा गावस्रि डिभाइडेड हाउसाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो बर' आन्दोलनजों जोनोम जानाय राजखान्थि दोलोफोरखौ खौसेयै मोनसे लामाजों बुजाबुजिनि आधाराव आवगायलांनो हायो नामा 2024 जों इनिशिएटिभ लादोंमोन टु साम एक्सटेन्ट बुजाबुजिनि मोनसे प्रक्रियाबो आरम्भ जादोंमोन आरो दोलोनि मुरब्बी जायफोर सरकाराव दङ अपोजिशनाव दङ बिथांमोना ज' सावरायनायखौ आरम्भ खालामबायमोन मोनसे पर्यायाव बुजाबुजिनि मोनसे परिबेसबो क्रिएट जाबायमोन किन्तु मा कारनाव बबे जाहोनाव बे बुजाबुजि बे सावरायनाया स्तब्ध जाखो जों मिथिया दिनैबो जोङो खावलायगोन मोननै मोनथाम जि बर' आन्दोलननि धाराजों जोनोम जानाय दोलोफोर दङ बिथांमोना दिनैबो सावरायलायनायनि गेजेरजों जायफोर लिडारशिपआव दङ बिथांमोननि आखायाव थाबाय आरो बर' माहारिनिफ्राय माब्लाबा गोदोबो आरो दिनैबो राष्ट्रीय दलाव दङ आरो बे स्वाभाबिक मोनसे हारिनिफ्राय गुबुन दोलोआव थानाया गुबुन हारियावबो जों नुबोदों किन्तु बर' आन्दोलननि बर' जातीयताबादनि बा बर' नेशन बिल्डिंनि जि पलिटिक्स बर' जातीय धाराजों जोनोम जानाय जायफोर पार्टी आरो जि पलिटिकेल जि मोनसे माने ट्रेन्ड आरो ट्रेक बेखौ जों जेब्लाबो लुबैयो जे जातीयताबाद जातिनि अस्तित्व जि अधिकारखौ जों मोनबाय जि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि थाखाय 5000 मानसिया गावनि जिउखौ माने बावसोमबाय बे मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय बे मोनसे लकेल जिखिनि सेल्फ डिटारमिनेशननि आत्मनियन्त्रणनि जि मोनसे 6 सिडुलनि जि काउन्सिल बेखौ जातिनि सार्थआव ओनसोलनि सार्थआव 25 लाख जनगोष्ठीनि सार्थआव हाबा मावलांनांगौब्ला जोङो बबेबा नङा बबेबा बिन्दोआव बुजाबुजियै सानलायनानै आवगायलांनायासो बेटार होननानै जों मोनदाङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जेबो पलिटिकेल एजेन्डा गैया मानो होनना बुङोब्ला दिनैनि पलिटिक्सआ पार्टि टु पार्टि आरो पार्टिया
डेम'क्रेसियाव इलेक्शन गेलेयो आरो पार्टिया डेम'क्रेसियाव माने केम्पेइन खालामो प्रपागान्डा खालामो दा पार्टि टु पार्टि जिहेतु पलिटिक्सआ जाफैबाय बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नन पलिटिकेल पार्टि हिसाबै जोङो दिनैनि बे दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो पलिटिकेल एजेन्डा लानानै जों खामानि मावाखै खिन्थु पलिटिकेल जि इस्यु एकर्ड इमप्लिमेन्टेसन कार्बि आंलंनि बर'फोरनि माने एसटि हिलनि मेटार बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि मेटार इलेक्शन खुंनांगौनि मेटार आरो 125 आर्टिकल एमेन्डमेन्टनि मेटार स्कुल प्रभिन्सियलाइजेसन मेटार जायफोर पलिटिकेल इस्यु आरो एजेन्डा दङ बेखौ लानानै जों खामानि मावलांगोन दाबि होगोन बयजों जायबा आन्दलन खालामगोन आरो टेबोलाव जिरायनानै जातिनि सार्थ नेगसिएसन खालामनांगौबा जों खालामगोन बे खोथाखौ आं बुंबाय।